हिन्जाव गोदाना मा कालारनि दख'ना गानबा साबसिन जायो अननानै कमेन्ट होलाय। दख'ना बारियाव दंफैयो आं दायो मादै बिन'मानि जिजिरि दख'ना एन्टारप्राइज। नोंथांमोना बिथांजोनि इउटुब चेनेलावबो गोबां कालेक्सन नुगोन आजिखालि। बिनि सिगां आं मोनसे आपडेटसो होनो नागिरदों, कमेन्टबो होनो दाबाव। जोंहा मानगोनां जोंदाव बड'सा बर'नि गेजेरावनो मस्ट फेमास आरो दानि सिरिनि गथ'फ्रा गोबाङा सिनायैफ्राबो सिनायनो मोनसिगोन एबार। जाय जोंहा बर'नि मुंदांखा सावथुन नेशनेल एवार्ड मोननाय बयजोंबो मिथिजानाय आलायारना बिटिआर गभर्नमेन्टजोंबो लाबोनानै दोनजादोंमोन, नाथाय बेखौ जों नुनो मोनासै। मानो थाखाय जों बेखौ उनाव मिथिगोन। नाथाय फिन खेब दायो बिथां सारमोना आरो बरनग्राफ्रा आरो गावसोरबो लायफिनबावबाय। दा लायफिननानै माबायदि रिला आं नोंथांमोननो देखायगोन दायो। आरो बेनिफ्राय गोजोनथावसिन बाथ्राया जाहैबावबाय माखासे खौरां फोरमायदों बिथांमोना नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल आपडेट आरो थाबैनो कन्टेक्ट खालामदोसो फिल्मा माबायदि नायनायदो। ओमफ्राय आंनिखौबो सोंलुखौ एन्सार हरनो दाबाव। नायग्रोनानै लादो माबायदि आलायारन ट्रेलारा, बेखौ जास्ट फार्स्ट खेबनि थाखाय बयबो शेयार खालामनो हागोन होननानै सारा बेखौहाय होदों। आरो उननि सिरियावहाय बे जोबखाना बुंसै आं। हाखौ नों मोनहैया जागोन दागि, हाया फाक्का नों जेबो दागि दागिथार। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै? बे हायाथ' आंनिसो। नोंथांनिसो? बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय। थगायजाबाय? गुनजेतआ नोंथांखौबो अरबावबाय। गुनजेतनि खैसाराव नोंथाङा गासनबाय। नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। नों आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा। गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा। मानि सिमां? गावबा गावनि। थेट, आंलाय आंनिसो सानदोंमोन। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आंनि नामा हायनास्रि, नोंनियालाय? आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव। आं बम्बेनिफ्राय फैदों, मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। अके, काम अन। नोंथांमोना नुबाय, थाबैनो कन्टेक्ट खालामनो हागोन। उननि सिरि एबारनिफ्राय जायफ्रा फिल्म देखायबा माबा गोबां खस्थ'यै बानायनाय 37 बोसोर जाबोबाय बिथांमोना, दा थाइसेबो मुलाम्फा दिनैसिमबो गैया। आरो अब्लाबो दुखु गैया, खस्थ' गैया, दुखुनि मोदै नङा बियो, सुखुनि मोदैजोंनो फोरमायदों दिरुनगिरिफ्रा।
खिन्थु बाव माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन थागोन जायफ्रा फिल्म देखायहैनाय मानायफ्रावहाय क'क्राझारावनो जागोन प्रिमियार श' फार्स्टआ बिनिफ्राय सारा गावनि जोनोम जायगा उदालगुरियावबो जानांगोन होननानै टारगेट लादों दा बेयावहाय फिल्मखौ खावनानै आपल'ड होग्रोनाय मानाय सर' गोबां दं जोंना बर'फ्रा बेफोरखौ अननानै बिदि दाखालाम आरो किसुमान एक्सनफोरबो लानो हागौ कमिटिया उनावहाय भुगिनांनो हागौ आपडेटआ बेनो बर'नि बे फिल्म सावथुनखौ बयबो नुफिननो मोनसिगोन गोबाङानो नुवाखै हाजासे शेयार खालामनो हागोन बेखिनियानो आरो दख'ना कालारखौ खिथाहर